फैसाखौ दुरुननोथ' थांनांगोन नालाय बेनिखायनो दा एटिएम खौ लानानै ओंखारलांसै आरोना। फार्स्ट पेमेन्टखौ आं बेसेबां मोनदों बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ स्किप खालामालासिनो फुल नायलांबानो जाबाय आरोना। ओमफ्राय फार्स्टआवनो एटिएम खौ लाग्रोबाय। बेखाय बेनो आरोना नै इउटुबनि फार्स्ट पेमेन्ट बेसे मोनदों होननानै बुङोबा फैसायाव बेसेबां जायो मेक्सिमाम। हेल' लोगोफोर, गुड मर्निं। बिराद गोबाव जालायबायमोन ब्लग भिडिअ लाबोया। दिनै ब्लग भिडिअ लाबोबाय आरोना। दिनै मर्निं भिडिअ लाबोबाय। दिनैनि भिडिअखौथ' टाइटेल थाम्बनेल एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय दिनै मानि सायाव ब्लग लानानै फैदों आङो। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय स्किप खालायालासिनो नायबानो मिथिनानै मोनगोन आरोना। आरो इन्ट्र' भिडिअ नायनानै मिथिखाबाय। ओमफ्राय दा आं मोसौसो लांबाय दङ आरोना। नै मोसौसो लांबाय दङ। ओरैजाय हाजो खाथियावसो खायो नालाय जोंना। नै लोगोफोर, मानो होनोब्ला मोसौ नङाना, आंनि गार्लफ्रेन्डसो आरोना। मानो होनोब्ला आं नैबे ब्लग चेनेलावथ' मोसौखौ आंनि गार्लफ्रेन्ड होननानै बुंबाय दङमोन ना। गार्लफ्रेन्ड मानो होनना बुङोब्ला नोंथांमोनाथ' मिथिखायो, गोबाङानो गावनि गार्लफ्रेन्डखौ आखाइ हमै हमै बेरायो बा बाइकआव लानानै बेरायो। बिनिफ्राय आंथ' मोसौनि खिथुआवसो बेरायो नालाय, फुंनि, बेलासिनि, मोनाबिलिनि। बिनिखायनो नैबेनो आंनि गार्लफ्रेन्ड आरोना। बिसोरनो आंनि गार्लफ्रेन्ड। मालायफोरबायदि खिथि उनाव लानानै बेरायनोबो हाया, ओमफ्राय आखाइ हमनानै बेरायनोबो हाया नालाय। बेनिखायनो नै बिसोरखौनो आखाइ हमै हमै बेरायो नालाय बिसोरजोंनो। ओंखायनो बिसोरनो आंनि गार्लफ्रेन्ड आरोना। ओमफ्राय भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नाय आरोना। फुल नायबासो मिथिनानै मोनगोन दिनैनि ब्लग भिडिअआ मानि सायाव लाबोदों। मानि सायाव लाबोदों माने मिथिखाबाय बयबो, माने थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय। आं माने इउटुबनिफ्राय पेमेन्ट मोनदों आरोना। बेसेबां पेमेन्ट मोनदों नोंथांमोना नैबे भिडिअआव फुल नायनानै थांबानो जाबाय आरोना। होमबानो मिथिनानै मोनगोन। बिदिब्ला भिडिअखौ स्किप खालायालासिनो नायग्रोना लादो आरोना। ओमफ्राय बेसेबां मोनदों नोंथांमोननो खिथाबाय दङ। बेनिफ्राय आङो जे बेफोरबायदि सानाखैमोन आरोना, जे आंबो सानसे समाव बेफोरबायदिनो इउटुबनिफ्राय इनकाम खालामनो हागोन होननानै सानाखैमोन आरोना। आरो बेफोरबायदि बोरै जाफ्लांखो बेखौ आंबो मिथिया आरोना। बोरै बेफोरबायदि आपडेट होलांग्रा जाखो बेखौ आंनो माने हमनानै मोनदिया आरोना। बिनिफ्राय माब्रै बेफोरबायदि फैसा मोनलायनाय जाखो आंनि चेनेलाबो जेबो हमनानै मोनदिया आरोना। माने हस्थारैनो जाबाय आरोना। खानानैथ' फैबाय, खानानै फैनानै ओमफ्राय नै बे लामाखौ मोनफैबाथाय हिनजावखौसो गोसोखाङो आरोना। नै सोरबायदि हिनजावा फैगोन बेखौसो सानखायो आरोना। नै नायनानै लाबानो जाबाय ओरैजाय। ओमफ्राय बेनोसै आरोना, मा बुंनो, लामायानो बेफोरबायदिनो जाबायबालाय सोर हिनजावा फैसिगोन उननि खोथासै बियो। नै ओरैजाय दैबो बोहैबावो लङा, गारिबो हाबजाया माबो हाबजाया। सोरबायदि हिनजावा फैगोन मिथिला, जेबो मिथिला। फैबा फैसिगोन, फैयाबाथ' गैला आरोना। मा होनो, दा फाइनालि लोगोफोर मोसौ खानानैथ' दा न'आव मोनफैबाय। दाथ' फैसाखौ दुरुननोथ' थांनांगोन नालाय बेनिखायनो दा एटिएम खौ लानानै ओंखारलांसै आरोना। भिडिअखौ फारसेनिफ्राय स्किप खालायालासिनो नायलांबानो जाबाय। जाय माने फार्स्ट पेमेन्टखौ आं बेसेबां मोनदों बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ स्किप खालायालासिनो फुल नायलांबानो जाबाय आरोना। ओमफ्राय फार्स्टआवनो एटिएम खौ लाग्रोबाय। बेखौ लाग्रोनांगोन नालाय, बेजोंसो दा एल'बानो थाखाखौ बेयावसो मोनगोन नालाय दा। ओंखायनो एटिएम खौ लाबाय। एटिएम खौ लानानै थांबाय थानोसै। बिदिब्ला भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नाय आरो हाजासे शेयार खालाम। आरो बे भिडिअजों जुदि 1K साबस्क्राइबार कमप्लिट जायोबा नोंथांमोननो गिभवे होगोन आरोना। नोंथांमोना नैबे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय। आरो हाजासे सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होलां। आङो 300नि रिचार्ज गिभवे होगोन आरोना सासे मानसिनो। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय। आरो बिदिब्ला थांग्रोनोसै आरोना दुरुनना लायनो थाखाय। बिदिबा नायलांबाय थादो। दा फाइनालि बाइकखौ लानानै ओंखारबाय। नै थांबाय थानोसै आरोना। फैसाखौ लाना फैग्रोनि, ओमफ्राय खिथालांबाय थागोन बेसेबां मोनदों। नायलांबाय था होमबा लोगोफोर। फाइनालि आङो पेमेन्टखौ लानानै फैबाय आरोना। माने बख'नायखौबो देखायदिया, थांनायखौबो ससेल' देखायबाय, दुरुननानै लाबोनायखौबो देखायदिया आरोना। ओमफ्राय डाइरेक्ट हाजो खाथियाव फैबाय आरोना नोंथांमोननो फैसाखौ देखायनो थाखाय। नै बेनो आरोना। नै इउटुबनि फार्स्ट पेमेन्ट बेसे मोनदों होननानै बुङोबा आं स्क्रिनशट मारिनानै डलारखौ देखायनानै होदों आरोना। नैबे नै स्क्रिनाव देखायनायानो आरोना। डलारा इण्डियान रुपिसाव बेसे जायो नोंथांमोना थांनानै नायबानो जाहैबाय आरोना। इण्डियान रुपिसाव बेसेबां जायो मेक्सिमाम 8,000नि सायाव मोनदों आरोना। नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय आरोना। गुगोलाव नायबानो जाहैबाय, क्रमफोराव नायबानो जाहैबाय आरोना। इण्डियान रुपिस बेसे जायो थांनानै नायबानो जाबाय।
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 दाथ' मिन्थिखाबाय आरोना ओमफ्राय आं फैसाखौथ' फुल साननानै देखायदिया मानो होनबा फैसाखौबो बख'जोबाखै नालाय बेनिफ्राय नोंथांमोना नैबे डलारखौ नुखादोंना स्क्रिनशट होननायखौ नैबे डलारखौ थांनानै इन्डियान रुपिस बेसेबां जायो थांनानै नायहैबानो जाहैबाय आरोना बिदिब्ला लोगोफोर बेनोमोन दिनैनि भिडिअ'आ बेनिफ्राय दा मोसौ लानानै थांसै आरोना हाजोआवसो दंफैयो मोसौ लांफैदों आरोना बेयावनो नैबे भिडिअ'खौ लाफिनबाय आरोना ओमफ्राय नै नायदो ओरैजाय हाजोनि भिउआ दा अखा गैया नालाय सान्दुं दुंदों नालाय बेफोरबायदि जादों आरोना नै ओरैजाय नायदो ओमफ्राय बिदिब्ला लोगोफोर बेनोसै भिडिअ'आ नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनगोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दाथ' स्क्रिनशटखौ नायनानै नोंथांमोना मिन्थिखाबाय जानांगौ आरो नयस खोनादों जानो हागौ आरोना खाथियाव ओमफ्राय नै नाय मा दं टावार खुन्था दङ आरोना बेखायनो नयस खोनानो हागौ बेनिफ्रायथ' नोंथांमोना स्क्रिनशट बेसेबां डलार मोन्दोंमोन बेखौ नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाहैबाय आरोना बेसेबां जायो इन्डियान रुपिसाव 85 आरोना 1 डलाराव 85 खरै 100 डलारा बेसेबां जाहैयो नोंथांमोना नायबानो जाहैबाय आरोना ओमफ्राय आंनि चेनेला खै मासजों आं मनिटाइज खालामनो हादों होनोबा मास मोनसेयावनो मनिटाइज जादों आरोना आंनि नैबे आपडेट होग्रा चेनेला खिन्थु ब्लग चेनेलखौ आं गोबां नाजाबाय आरोना नाजाबाबो हायाखै बिनिखायनो भिडिअ आगारालासिनो द्रप दोनथ'दोंमोन आरोना आरो गोबां मोननै मोनथाम चेनेल दंमोन आरोना आंना ओमफ्राय बे मोननै मोनथाम चेनेलाबो बिदिनो पासवर्ड बावलाय बिदिनो गोमालाय बेफोरबायदिनो गैला आरोना ओमफ्राय नैबे मनिटाइज जानाया मास मोनसेयावनो मनिटाइज जादों आरोना बेनिफ्राय 100 डलार खालामनो थाखाय आंनो मास मोनब्रै नांदों आरोना मास मोनब्रैयावसो 100 डलार कमप्लिट खालामनो हादों आरोना आरो गोबाङानो मानो होनोब्ला इउटुबाव साक्सेस जानो थाखाय नाजाबाय दं आरोना नाजाबाय थाबासो हायो आरोना गाव जाफुंसार जानो ओंखायनो नाजाबाय था आरोना जाय माने इउटुबाव भिडिअ आगारो नाजाबाय थायोबानो सानसे ना सानसे साक्सेस जागोन आरोना बेनिखायनो बुंदों नाजाबाय था आरो आंबो रेगुलार नैबे ब्लग चेनेलावबो भिडिअ लाबोनो नाजाबाय दं आरो नोंथांमोनाबो शेयार खालाम आरो सापर्ट खालामबानो जाबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बाय बाय।